दिनै बेखौनो आङो फोरमायथिदों। दिनै बिथांमोनजों आङो एमएलए नाव थाबोनाय मानसि, एमएलए जों लोगोसेनो आङो पार्कगाव ओनसोलफोर बादियाव आङो स्पेस होबोनाय मानसि एमएलए नि बिथोन मथे। नाथाय एमएलए आ जेलानाखि मेनि 15 थारिखआव आंहा कल दंमोन, नों थांगोरनानै फैदो होननानै बुंदोंमोन, अब्ला आङो सासे मानसिनाव दाहार लानानै आङो थांगोरनानै फैदोंमोन। दा फैनाय समावहाय फैखांनायनि उनाव सप्तासेनि उनावसो आं बिनाव फन खालामदों। आं सफैखांनायनि उनावहाय, मानो होनना बुंबा फैसानि थाखानि एसे प्रब्लेमबो दङ खोमा, सप्ता खनसेसो थानानैसो आं फन खालामगोन। अब्ला आङो फन खालामनायनि उनावहाय बिथाङा सानदेआव फैदो होनना बुंदों। नाथाय सानदेआव जोंहा गिर्जा हाबनायनि खोथा दङ। दा गिर्जायाव थांनानै आङो बिथांजों आङो सानदेआव लोगो हमनो हायाखै। साननैनि उनाव आङो बुधबार ना बिस्थिबार, सानदेआव थाङालासिनो बुधबार ना बिस्थिबार समाव आं लोगो हमहैदों। अब्ला एमएलए आ ओरैबायदि मानसिखौ फाथायदों, बे गावनिनो सासे पिए निर्जय आरो लोगोसे जोंना क'क्राझार डिस्ट्रिक्टनि इउथ प्रेसिडेन्ट जनिलखौ दालाल सिस्टेमै बेखौ फाथायबाय, गुन्दा सिस्टेमै। दा बे सिस्टेमै जादों। गावजोंनो आङो टप गावनि टिबेलाव जिरायनानै रायलायदोंमोन एमएलए जों। अब्ला एमएलए आ फंसे बाथ्राखौ बुंदोंमोन, नोंखौ बुजायनांगौ दङ। लोगो लोगोनो एमएलए आ बिसोरखौ थिनखानाय हिसाबै जनिला जुरिजेनबाय। जनिल जुरिनाय लोगो लोगो जायनाखि बिथांनि पिए निर्जय, बिथाङा आरो बुंदेरबाय। बुंनायजों लोगोसे सानैजों लोगो लानानै आंखौ दम होनाय जादोंमोन। होमबा आङो सासे एनडिबि जानानै, सासे दावहारु जानानै, थै मोदोम गोसो जिउखौनो होजोबबोनो हानाय, सिलायनि गुलिजों गेलेबोनाय, दिनै जोङो जोंनि जिउखौ जोङो बावबोनाय मानसिया नंखाय सादारन मानसिफोरजों आं मानो दम होजानो होननानै आङो दिनै इउपिपिएल निफ्राय ओंखारनानैसो आङो इपिपि आव आङो जगदान जादों। कयेकजना बुंदों दिनै ग्रिन बिटिआर जाहैदों, ग्रिन बिटिआर होननाय फेसबुक पेजनि गेजेरजों आंखौ फोरमायदों। एमएलए आनो कट गानो 15,000, 20,000, 25,000 फैसा हरबाय थायोमोन, सरखारानो फिसिनो हाया होननानै बेखौ। अब्ला आरो दानि जेनाखि एपिपि पार्टिया बोरै फिसिनो हानो होननानै बुंदोंमोन। बिथांखौ आङो आंनि बडिगार्डआव लादोंमोन। मानो होनना बुंबा आंनि बडिगार्ड हिसाबै बिथाङा, आं जेरावखि थाङा, आं जेरावखि फैया, आं जेखि खालामा, जेखि माबाया, बिथाङा मिथिजोबदों। एमएलए आ बेसेबांसिम हरदों, आं बबेयाव थाङो, बबेयाव फैया, आङो बिथाङा मिथिजोबनाय हिसाबै दिनै ग्रिन बिटिआर फेसबुक पेजनि गेजेरजों आंखौ मोनसे कमेन्ट होदों। दा बेखायनो आङो बिथांखौ खावलायहरबावगोन, आरो थाखोसे आंनि बडिगार्डआव थाफैबाव होननानै आं खावलायहरबावगोन। दा बडिगार्डआव थायोबासो मिथियो। बिथांखौ आं बडिगार्डआव दोननाय हिसाबै बिथाङा मिथिदों आरो सोर बेसेबां हरदों, सोर बेसेबां हराखै, सोर उन्नति खालामदों, सोर हेफाजाब होदों, सोर हेफाजाब होआखै, दा बेखौ मिथिजोबदों। दा बे हिसाबैनो आङो बुंनो थाङो लास्टआव जोबनायावहाय, दिनै इउपिपिएल दोलोआव हाबनायजों लोगोसे खोथा होदोंमोन, बिराद गिदिर गिदिर स्किमनि खोथा बुंदोंमोन, मोनसेबो स्किम गैया। थांनानै थानो हानायनि खोथा बाथ्रा बुंदोंमोन। मालाय गासिबो एनडिबिफ्रा टाउनाव हा बायनानै थाजोब्बाय, नोंहासो गोदाव सोराव जादों होनलायनायखाय बे हिसाबै आङो बिराद आसा दंमोन। नाथाय थाङै थुङै एमएलए लरेन्स इस्लारि बिथाङाबो थगायबाय। दिनै गावसो हा बायख्रुबदों, दिनै गावसो जेन'बा बिल्डिं लुख्रुबदों। दिनै समुरफुरि बादियाव बिगाब्रै हा 11 लाख करि बायनानै दङ। दिनै जोंनि खोलाहा 2 नं सुलजरायावहाय 10 लाख करि हा बायनानै दङ। दिनै बिथाङा 5 बोसोर जायाखै, एमएलए आ बोसोरब्रैबो कमप्लिट जायाखै खोमा। बिथांनि दरमाया बिसिबां आरो माहाय मोनखो बे फैसाखौ? आरो लोगोसे न'आवहाय नोंथांमोनहा रायजो राजाफ्रा बिसास खालामाब्ला नोंथांमोनहा नायहैनो हागोन, बिथाङा बिल्डिंबो लुगासिनो दङ। होमबा बिनि दरमाया बिसिबां? दिनै अबेनिफ्राय एसेबां माने हाजार हाजार कौटि थाखा फैखो बेनावहाय? आरो लोगोसे बेल' नङा, बिनि बायनाया गुबुनाव जायगा दङ। आं बेखौ संदानबाबो आं मोनस्लाबजोबाखै। बे हिसाबै रायजो राजाफ्रा बिसास खालामाबा नायहैनो हागोन, रायजो राजाफ्रा बिसास खालामाबा सोंनो हागोन। बे आं जेनाखि गामिखौ बुंदों समरफुरि आरो आंनिनो खाथि नैबे जेनाखि 2 नं सुलजरा, बेयाव नोंथांमोनहा सोंनो हागोन। होमबा दिनै रायजो राजाफोरखौ फाननानै, बर' जाथिखौ फाननानै, एनडिबिखौ फाननानै गावसोरसो बिल्डिं लुख्रुबबाय थादों। दिनै जोंहा जेन'बा कर्टनि बेलायाव सम्पति फानै जोङो थांबाय था। कर्टआव जोङो जेलनिफ्राय रिलिज जानाय समाव जोङो हा हु फाननानै रिलिज लानांदों। दिनै जोङो जेबो मोन्थाय गैयाबा, जोङो जेबो मोननांगौ गैयाबा, दिनै जोङो बिसोरजों इउपिपिएलजों गोरोबहैनानै उल्थासो दम होजायोब्ला, होमबा बेनिख्रुइ बांसिन दुखुनांथाव साफा एनडिबि जानानै जोंहा मा दङ? जोंहा बिनिफ्राय देरसिन आरो मा दंबायो? दा बे हिसाबै दिनै अथ'रिटि पार्टि अफ बड'लेण्डआवहाय दिनै जोङो एपिपि पार्टियावहाय जोङो दिनै साफा नेता जानानै जोङो आवगायदों।
बिथांमोनहा बुंनो हागौ आंखौ बेयाव आर'नाइ गानदों, नाथाय जोङो आर'नाइ गाननाय गैया। मानोना आंबा खुद गावनिनो मोनसे गेजेरजों गावनिनो मोनसे थैजों जोनोम मोननाय अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्डआव ओंखारनायनि थाखाय रावबो एनडिएफबिआ बेयाव आर'नाइ गाननांगौ गैया, आर'नाइ गाननांगौ गैया। दा बेखायनो फैगोन समावहाय अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्डआ दिनै सरकाराव फैगोना बे खाथां। मानो होनना बुङोबा बिथांमोनहासो बुंगासिनो दङ जोंहा सेन्ट्रेलावबो स्टेटआवबो जोंहा बिजेपिजों एलायन्स दङ, बेखायनो एबारावबो जोंहा बिजेपिजों एलायन्सआव सरकार दागोन। नाथाय साफ्रोमबो रायजो राजाफ्रा, मोनफ्रोमबो अल बिटिसिनि ओनसोलनि रायजो राजाफ्रा जेनाखि इउपिपिएलनि मावनाय बेखौ मोजां मोनाखै, बेखायनो गासिबो कमप्लेन होजोबनाय। मानाव गेदेर हेमन्त, आसामनि चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्मा साराबो दिनै सिन्था खालामनाय दङ, एनडिएफबिखौ लानानै एकर्ड खालामबाय, एनडिएफबिखौ गोदाव सोराव खालामबाय। दा बेखायनो बे जेंनाया दिनैसिम नुजागासिनो दङ, दिनैसिम भुगिनांगासिनो दङ। बिसोरखौ लानानै आरो जों सरकार दाफाबावोबा जोंनि बिजेपि पार्टियाबो आरो माइनास जाबावगोन होननानै आलदा जानाय जादों। नोंथांमोना सिन्था खालाम, दाख्लि बावैसो अबेबा आदियाव दानदोंनो बिजेपिनि कर्मीफ्रा दिनै इउपिपिएलनि सोद्रोमाफोरखौ। दा बे हिसाबै नोंथांमोना सिन्था खालामदो, मालाबाबो बिजेपिजों इउपिपिएलजों बेयो मालाबाबो एलायन्स सरकारबो जाया आरो एलायन्स इलेक्सनबो जाया। बेखौ आं खोमा दानखानानै थारला आङो होनो हायो, प्रमान होनो हायो। मानो होननानै बुङोबा साराय 4 बोसोर सरकार दानानै, साराय 4 बोसोर दिनै सरकाराव फैनानै नोंथांमोनहा रायजो राजाफोरखौ सिबिनो रोङाखै, फुजिनो रोङाखै, रायजो राजाफोरनि गांनाय उखैनायखौ नोंथांमोनहा सिन्था खालामनो रोङाखै। दा बे हिसाबैनो मालाबाबो बिजेपि पार्टिया इउपिपिएलजों एलायन्स सरकार मालाबाबो जानाय नङा। आं बेखौ खाथां बुङो रायजोफोर। दिनैनि दिनावहाय, दानि दिनावहाय रावबो पार्टिया मालाबाबो हारसिङै सरकार दानो हानायसेबां क्षमताया मालाबाबो फैनाय नङा। बेखायनो बे फैगोन बिटिसि इलेक्सनावबो एलायन्स सरकारसो जागोन। बे हिसाबै जेनेबा दिनै एपिबिआबो इउपिपिएलखौथ' नांखाया, आरो लोगोसे बिपिएफ होनना बुङोबा बिपिएफआबोथ' थैनोबो नांखाया इउपिपिएल दोलोखौ, आरो बिजेपिआबो नांला। होमबा दिनै बिथांमोनहा दाउसा मौरिया बादि जानानै दङ। दा बेखौनो माथा गरम जागासिनो दङ, जोङो बोरै सरकार दानो हाबावगोन, जोङो बोरै माबानो हाबावगोन। दिनै रायजो राजाफोरखौ दिनै साफ्रोमखौबो दिनै स्किम होगोन, माबा होगोन होननानै 5 बोसोरसिम खोथा होयै दोनबाय। नाथाय 5 बोसोर बाबेननायजों लोगोसे बिथांमोनहा जेबो होनो हायासै। दिनै होनो हायै हिसाबै साफ्रोमबो जेन'बा खोथा होजानाय बिथांमोनहा दिनै सिन्था खालामनानै दङ। दा बेखायनो आं बिथांमोनखौ खावलायहरगोन, ओइबारनि 5 बोसोरनि समाव नोंसिना आं स्किम हरनो हायासै, फैगोन नेक्स्ट बोसोरावहाय बिटिसि इलेक्सननि उनाव सरकार दायोबा आं नोंसिनो डाबलखौनो होगोन, 12 स्किम होगोन होननानै खोथा होनानै प्रमद बर'आ लाखिनो हायोबा बे गावनि खोथासै। खोथा होनानै जुदि लाखिनानै देरहासार खालामनो हायोबा बिथांखौ आङो स्लट मारि हरगोन। एसेनोसै, गोजोन्थों।